Hi, hello, good morning, everybody. Kulumbai. I'm Father David Soundarraj, the principal of St. John's Higher Secondary School, Barama. Be schoola jaibai jingni Bongaigaon diocese ni underaw jaye. Arbe diocese ni president jaibai bishop jaibai Thomas Pulapolil. Are ange be schoolaw principal janan bosors nei mawgasun dongo. Are bungno thangeba jingni schoola St. John's Higher Secondary Schoola ओरैबादि स्टैंडर्ड जानानै दङ जोंना रिजल्टआ बिराद मोजां जादों बे बोसोराव जोंनि फर्स्ट स्कुल टपारा जाहैबाय मिरिगां कालिता बिनि परसेंटेजआ जाहैबाय 94.17 आरो 100% रिजल्ट जोंना मोनजोबदों आरो 29 गथ'फोरा डिस्टिंक्शन लेटर मार्क जानानै थांबाय आरो 68 गथ'फोरा फर्स्ट डिविजन लानानै थांबाय आरो गासिबो सेकेंड डिविजन जायफोरा बिनि उनाव दङ बिसोर गासिबो सेकेंड डिविजन लानानै थांबाय बिनिखायनो बे बोसोरनि रिजल्टआ बिराद मोजां जाजोबदों बिनिखायनो आं इसोरखौ हामबाय होनोसै आरो जोंनि टीचार्सफोर माने फैकल्टी मेंबर्सफोर दङ बिसोरखौ जोङो हामबाय होनोसै मैखोमै आङो गार्डियन्सफोरखौबो हामबाय होनो गोसो जायो मानोना बिसोरनि सपोर्ट गैयाबा गथ'फोरा बिराद मोजाङै फरायनो हानाय नङामोन बिनिखायनो गार्डियन्सफोरखौबो हामबाय होबाय आरो लोगोसे आङो स्टुडेन्ट्सफोरखौ हामबाय होबाय मानोना बिसोरो गोसो होनानै फरायदों लेखा फरायदों बे परिखानि थाखाय थामथिम जादों लागार फागार खालामनायजों बिराद मोजां रिजल्टखौ होदों जोंनि स्कुलनि थाखाय आरो गावबा गावनि पेरेन्ट्सफोरखौ बिसोरो प्राउड खालामदों बेनिखायनो आई विश ऑल ऑफ देम ऑल द वेरी बेस्ट all the very success in their life आरो आङो गोसो जायो बिसोरनि जिउनावबो बिसोरो मोजाङै आगान सुरनो हानायनि दा आङो जोंनि हायर सेकेंडरीनि एडमिशननि सोमोन्दै एसे सावरायनो आरो प्रेस कन्फरेन्स जों बुंनो गोसो जायो बे जाहैबाय जोंनाव मोनथाम स्ट्रीम्सफोर दङ साइन्स कमार्स आर्ट्स बे साइन्स स्ट्रीमाव जोंनियाव मोननै ग्रुप जानानै दङ मोनसेया जाहैबाय फिजिक्स केमिस्ट्री मैथमेटिक्स ओमफ्राय कंप्यूटर और ग्रुप बी आ जाहैबाय फिजिक्स केमिस्ट्री मैथ्स ओमफ्राय बायोलॉजी बे गासैबो सब्जेक्ट्सफोरखौ लानो थाखाय जोंना फैकल्टी मेंबर्स दङ फिजिक्सनि थाखाय सानै टीचार्सफोर आरो केमिस्ट्रिनि थाखाय सानै टीचार्सफोर आरो बायोलॉजीनि थाखाय साथाम टीचार्सफोर दङ आरो कंप्यूटर सब्जेक्टनि थाखाय सानै टीचार्सफोर दङ बेनिखायनो जोंनि फैकल्टी मेंबर्सफोरा ओरैबायदि एक्सपीरियेंस जाखानाय बिसोरनि फोरोंनायजों जोंनि गथ'फोरा बिराद मोजाङै फरायलाङो आरो हामबाय होनाय गोसोजों बे स्कुलनिफ्राय ओंखारलाङो बेनिखायनो साइन्स स्ट्रीमनिया जोंनि फैकल्टीया ओरैबायदि गोराथार ओरैबायदि एक्सपीरियेंस जाखानाय बेनिखायनो आङो गार्डियन्सफोरखौ आरो स्टुडेन्ट्सफोरखौ खावलायो आरो वेलकाम खालामो जोंनि स्कुलाव आरो जोंनि हायर सेकेंडरीआव साइन्स स्ट्रीमाव एडमिशन लानो थाखाय आरो लोगोसे जोंनावबो दङ कमार्स स्ट्रीमनि थाखाय जोंना साब्रै टीचार्सफोर मैखोमै दङ आरो सब्जेक्टआ जाहैबाय जोंनाव बिजनेस स्टाडीज दङ एकाउन्टेंसि दङ फाइनान्स दङ इकोनॉमिक्स दङ आरो लोगोसे मैथमेटिक्सखौबो जों होयो बे गासैबो सब्जेक्ट्सखौ लानो थाखाय जोंनाव मैखोमै बे कमार्स फैकल्टीफोरनि थाखाय 5 टीचार्सफोरखौ लानानै जोङो जोंनि गथ'फोरखौ फरायो बेनिखायनो आं गोसो जायो वेलकाम खालामो गथ'फोरखौ बे बिटिआरनि आरो जोंनि ओनसोलाव दानाय गासैबो गार्डियन्सफोर गथ'फोरखौ आं खावलायो जोंनि स्कुलाव कमार्स स्ट्रीमाव एडमिशन लानो थाखाय आरो लोगोसे जोंनाबो दङ एडमिशन आर्ट्स स्ट्रीमनि थाखाय बेयाव जों होयो Political Science, Economics, Education, Logic and Philosophy, Computer आरो लोगोसे जोङो हिस्ट्री आरो जियोग्राफीखौबो सब्जेक्टनि महरै जों होयो आरो बे फैकल्टीखौ लानो थाखाय बे डिपार्टमेन्टखौ लानो थाखाय जोंनाव आरो 5 टीचार्सफोर दङ बेनिखायनो आं खावलायो गासिबो बे ओनसोलनि गथ'फोरखौ जोंनि स्कुलाव जोंनि हायर सेकेंडरीआव थानाय कमार्स आर्ट्स आरो साइन्स स्ट्रीमाव एडमिशन लानो थाखाय आं नोंथांमोन बयखौबो फरायो आरो बेनि अनगायै जोंनाव स्कलारशिप दङ जे गथ'फोरा मोजां मार्क लादों बिसोरनि थाखाय जोंनि स्कुलनिफ्राय स्कलारशिपखौबो दोनदों बे जाहैबाय जे गथ'फोरा 90% अबाव लाबाय 90% आरो बिनि अबाव लाबाय बिसोरनि थाखाय जोङो फ्री एडमिशन होखायो बिसोरनिफ्राय जोङो थाखा फैसा लानाय नङा नाथाय फ्री जों फोरोंगोन आरो बे जाहैबाय मोनसे मोटिवेशन बादि जायफोरा 90% लाबाय
फ्री एडमिशन जागोन आरो जायफ्रा 85% एंड अबाउट जायबाय 75% डिस्काउंट जागोन आरो जायफ्रा 80% लाबाय 50% डिस्काउंट जागोन जायफ्रा जोंनि स्कुलाव एडमिशन लागोन बिसोरनि थाखाय बे स्कलारशिपखौ जों होनाय जागोन बेनिखायनो आङो प्रिन्सिपाल जानान फादार एस डेविड प्रिन्सिपाल जानान बे नोंथांमोन बयखौबो आं खावलायो आरो बरायो फैदो जोंनाव स्कुलाव आरो एडमिशन लादो आरो नोंसोरनि गथ'फोरा मोजाङै फरायलांगोन होननानै आङो समाय लायो थैंक यू सो मच गॉड ब्लेस यू